রেসপন্স অনেক পজিটিভ যত সেক্টর মিনি বরফ থাকে বড় কোনো পলিটিক্যাল পার্টিनि सायावबो मुभमेन्ट छै वी आर इन ए मुभमेन्ट और बिगेस्ट लार्जेस्ट पार्टीनो डिफिट खानाय जों अंखारमानि आं होप खायो जतन थानसाव भोट होनाय जतन किप्रामाव भोट होनाय बुवाग्रानो भोट लाइक दिनै अल्लाह आथिङो खाथि बान्दानि जे खायसे हिम्मतगो गुसुरो बरफ बांखाना एक्जेक्ट काउन्ट छैनिया बाट more than 1,000 more than 1,500 to expect खालका और स्पेशली PWF जिनि women's rock large number of खाका अबनो बुवाग्रानि हामजागमानि साइन आसारनो कासे सुमु मियानि जे सोशल मीडिया को बांगो भाइराल नङै दङ जे बुबाग्रानो हानांपिना हाइटाव खुंनाय के सागनाय के जे गुबुन बसुनि ब्रग बाबल टेपनार मुङै जे बुबाग्रानो सागनाय को सामना आबनो तै ताम फिरम नङै मचो फिरक अबनो दिनाय नेगेटिव एनर्जी बरकखाय जों बरकनो रेसपन्स रियाखैन चाव बुवाग्रा बबन चाव बरकनो तिनी गोबांमा बुसगाव खायजांनाय दं जों आबो खायमानि चाव नेगेटिभ एनर्जी न जों हाइलाइट खाय तामो खायनिबा जों बुसगां पजिटिभ तिनी तामो तिनी वन सिंगल एजेंडा आबंगा परमानेंट सॉल्यूशन ग्रेटर टिपलेट जों आबनो नायो जों नेगेटिभ एनर्जी न जों लुक आउट खायगोन जों आबनो नायाखै दाय बुद जुरि कप्लाइं थांके 48 कॉन्स्टिट्यूशन थिनां नि बागैसिनि लुकरं बागै नाहार मुंताम तंसारनिन नाहार मुं खाबनो पाइखांके अब तो पाइखांके अब उल्लिको जे कॉन्स्टिट्यूशन जे तमनि बरफनि अधिकार अब तो माननाय न जों बेसिको तंगिया वी थिंक फॉर हाई जों जत फाचिंनो खुचुखे वानसबो बुवाग्रा जोंनो लीड खायने बो सानाय जों ताम खायने खाया जों बिनि मेसेंजार निनो काम खायने